लोगोफोर न'आव थांनो लुगैनाया नायदे माबायदि पाप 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 न'आव थांनो होनबा बाहां बिरहां मानसियानो अख्राङाव थानो नागिरो हायावनो गानो नागिरा मानसिया बिरगासिनोसो मा खालामो नोंलाय न'आव थांनानैलाय हा जि नायदों नायना नायनाया आयौ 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 दै नायलाय नोंसो माबायदि नुदों दख'ना गोदाना समायथाराखै मा दख'ना बिलाय गोदाव सोरावलाय मा दख'ना जाखो बिलाय गोदाव सोराव नुवाखै लोगोफोर दख'ना होआ होनना बुङो बे फैसाफ्रा मानिफ्राय बायखो बेखौलाय गोदाना नामल' हौवाखौ बदनाम खालामनायनिल' हिनजावफोरनि आखला नांगौबानो मोनो दामि दामि गस्लानि स्टाइलफोरखौ नायनालाय एसे होआलायनो हौवाखौल' बदनाम खालामनो नागिरो ओरैनो सालाफ्रा लासिनो लासि लानानै थै थांनो अमा गारियावसो थिखांहरनोसै लोगोफोर बेखौ दिनै बे अमा गारिजों थ' लोगोफोर गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ आरो फिनसे बरायफिनबावबाय दा लोगोफोर थ' नोमबाजैया बैसागुनि दायो न'आव थांसिगोन बेखौ अमा गारियाव थिखांना हरनो नागिरदां दाख्लै बैनायखौ थिखांना हरनाय बायदि बेखौबो दिनै थिखांना हरगोन आरोना लोगोफोर नायलांदो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ दे दा नोमबाजै गैया नालाय बे साननैसोआव आङो गिदिं लोंथिंबाय थानो मोनसिगोन आं एबारसो सान्थि मोन्दों लोगोफोर सान्थि न'आव थांनो नागिरनायखाय साननैसो फ्रि बेरायलायनोसै आङो लोंनानै एसे ना मासैलै इयेस होनदों र' मोजां मोनदां लोंसिनो मोनबासिगोन पारमिसन दे थै जाबाय गोदाव सोराव माने स्टाइल नायबाय थानाय बेलाय स्टाइल नायनि सियाबो बांगाल बुरिनिसो सोरनिबा गोदाव सोराव नायलाय ओरै बांगाल बुरिनिसो समायथाराखै एसेबो थै समायाखैलै समायाखै वाव बिरलांसिगोनलै आइखुमबो हायावनो गायाखैनो लोगोफोर दिनै फुंनिफ्राय बिरबायसो थादोंमोन आं भिडिअ लानाय होनबा देन्जार नुसिगौमोन देन्जार आयौ न'आव थांनायनि खुसिया लोगोफोर बर' जाखाना हालिया लोगोफोर थानो मानसिया थांनाया एकदमबारे थ' दोनना फैनोसै आइलेण्डसिमहालागै लोगोफोर मिथिबायना एकदम थाखारसैलै बोसोरसेनि उनाव लाना फैफिनसै आं लोगोफोर दे न'आव थांनो मोनसिगोननि बिराद खुसि लोगोफोर मानसियानो थफ्ला थफ्लि बोनजोब्बाय मालाय न'निफ्रायथ' लाना फैबाय मानसिखौ डिलाराव आं मबाइल चार्ज गैयिखाय दसे चार्ज होदोंमोन आरोना मोदानलायदों आयौ गाननायफ्राथ' ओमफ्राय आइलेण्डसिम दोनना फैनि दाख्लै बैनायखौ दोनना फैनाया बिसिमहालागै दोनना फैनि आं बेखौ बे अमा गारियाव थांथोंसै बेनि उनाव दा हारसिं थांदो दे लोगोफोर दाख्लैनि जायगायाव मोनफैलायबाय नै बार स्रो स्रो बिरख्लाबलायनाय आइलेण्ड लोगोफोर आइलेण्डसिमहालागै दोनफैबाय आं बेखौ दा गारिया मोनफैथ'वाखै नेगासिनो जोङो बेसे मोनखो कल खालामदोरा दे थाब मोनहैबा मोजां जायो हराव हिनजाव मानसि नोङो बे गारि ड्राइभारजों थांफागोन आयौ गिलु बालुनो थैस खावनानै लांजाबा मा खालामनायदों नोंलाय गोमाबा मा खालामनायदों नोंलाय गोमाबा हामगौलै हिनजावफोरनि बाथाय खानाय नायग्रोनायासो आंनि फन खालामनो होनाया आङो गोख्रै बेसे मोनखो एसे मोजां स्रो बार फैदों आयो लोगोफोर नै बिथिंनो आइलेण्ड ओरै थांसिगोन बेबो दाख्लै बैनाया थांनाया बिथिंनो बे गैलाबाथाय हारसिं जासिगोन आं लोगोफोर हारसिं जासिगोन आं लोगोफोर गैला लोगोफोर नेबाबो मोनला दिनैथ' हरनि एथाफ्रावसो मोनहैसिगोन बे लोगोफोर मिथिबायना जाला बेयो मानसियाथ' फुंनिफ्राय बाहां बिरहां जागासिनोलै एकदम देन्जार जागासिनो फुंनिफ्राय उफाय गैया हरनि 11टायावसो मोनहैसिगोन बे दिनै न'आव थांनो लुगैनाया जागोन गारियानो मोनफैयाखै लोगोफोर मिथिबायना दाबो
जा गुबुन नेबाय जोङो मोनफैसिगोन होनो ओमफ्राय दाबो मोनफैया मोनफैसिगोन होनो दाबो मोनफैया थांसै ने दे बिराद मोजांसो मोनगोन आं लोगोफोर हारसिं बेरायबाय थानो मोनसिगोन आं दा साननैसो बे गैयाबाथाय बे थाबा मा खालामो अराव कां बुखि हरबाय थागोन एसे अर जायोबाथाय एकदम सान्थि मोनखायालै लोगोफोरजों थानो ओंखायनो आरोना दा बे थांसिगोन नालाय बिराद सान्थि मोनगोन आं दा आयौ साननैसो रागा जोंगोन दा सान्थि मोनगोन होननायखौबो देनजार मायबासो हेबलायगोन दा बेयो देनजार अयथासारलै हेबखायो नों दुंखांना होनायजों मोदानलायबाय मानसियाथ' अ नै मोनफैबाय लोगोफोर गारिया मोनफैबाय नै लामाथिं हगार थांसै मायाव सिमला बागान थाङो दे थागोन दे थांदो नोंनो नै मोनफैबाय लोगोफोर गारिया गारिया मोनफैबाय थांदो गारिया मोनफैबाय नै लोगोफोर ओंखायनोथ' दे थांदो आं समबारफ्रावसो थांसिगोन थांबा दे लागाव थांदो दे थिगले बाय दे आदैमोन दे थांबाय लोगोफोर थिख्लिया न'आव होलांबाय एकदम थांफिनसैसो गैला थांबाय नै दिनैनिफ्रायसो सानसे मोनसिगोन आं हारसिंनो बिन्दास जासिगोन दिनैनिफ्राय